सोमावसारनाया जोबाखै जों जिरायथ'दोंसो आरो जों साननैसो जिरायथ'दों नाथाय सोमावसारनाया जोबाखै बिटिआर गोरोबथाया आबुङै मावफुंजायाब्ला सरकारनि हेंथायै सोमावसारनाय जागोन आरो एकर्डआ 100% जुदि मोजाङै मावफुंजायाब्ला मोनसे टाइम बाउन्ड फ्रेमनि गेजेराव बे एकर्ड मावफुंजायैनि हेंथायैबो सोमावसारनाय जागोन। एबसुआ बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनो खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' माहारिया बे एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सिनसियारलि हाबा मावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' माहारिया बे एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सिनसियारलि हाबा मावदों आरो जों साननैसो जिरायथ'दों नाथाय सोमावसारनाया जोबाखै। सोमावसारनाया जिकुनु मुहुर्तआवनो जाफिननो हायो आरो एकर्डआ 100% जुदि मोजाङै मावफुंजायाब्ला मोनसे टाइम बाउन्ड फ्रेमनि गेजेराव बे एकर्ड मावफुंजायैनि हेंथायैबो सोमावसारनाय जागोन आरो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड दाफुंनांगौनि थाखाय राजनैतिक भाबै जायफोरा राजखान्थि हान्जा दानानै राजखान्थि हान्जायाव हाबा मावदों दिनै जोंहा काउन्सिल मोनसे सरकार दङ बेयाव रुलिं आरो अपोजिसननि बर' MCLA दङ EMफोर दङ बा चिफ डेपुटि चिफ दङ आसाम सरकाराव MLA आरो मन्त्रि दङ भारतनि पार्लियामेन्टआव दिनै निल जानानै दङ मिजिंथिदों जि सुबुङानो जाया मानो फैबाय थानाय एप्रिल दानाव जानो गोनां जि रायजो सभानि जि बिसायख'थि सासे नङा सासे बर' सुबुं बर'खौ भारतनि पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेटिभ होनो हानाय जोङो बेयाव मोननो हागोन। दा बे गासैबो बेक्तिफोरा बे सुबुंफोरा राजनैतिक भाबै जुदि सरकार लेभेलाव दिल्लीयाव आरो दिसपुराव हाबा मावोब्ला राजनैतिक भाबैबो बियो सम्भब जानो हायो आरो गणतान्त्रिक जि सोमावसारनायनि मास पिपल रिभलिउसननि बाथ्रा सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय बे समानो बेखौ आपिल खालामगोन। दा बेखायनो बयबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव गोसो होनानै बयबो नायगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ सिनसियारलि इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 2024नि सिगां भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया जि बाथ्राखौ कमिटमेन्ट होदों बिथाङा गावनो सुक्ति खालामनायाव दङमोन आरो गावनो दिनै सरकाराव दङ हम मिनिस्टारनि दायित्व लानानै आं थानायावनो सुक्तिनि दफाया मावफुंजोबजानांगौ बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदों। दा जोङो खोब आसाबादि आरो उननि समाव जोङो गासै बर' माहारिखौ दानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। देबनाथ बसुमतारिया बुंदों जे बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि सोमावसारनाय हाबा मावनाय बियो मोनसे दैमानि दै बायदि बेखौ रावबो थेबथानानै लाखिनो हाया बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा बेखायनो बिथांमोननि आदर्शखौ लानानै जों हाबा मावलांगोन।